आं जिसु ख्रिस्टखौ मोनबाय, जिसु ख्रिस्टआ आंखौ नाजावबाय, आङो जिसु ख्रिस्टनिफ्राय बासायजानायखौ मोनबाय, आङो जिसु ख्रिस्ट होनाय गोजोननायखौ मोनबाय होननानै सोरबाया धोन दौलतखौ आरजिनांलिया, धोन दौलत थाखा फैसा नांलिया, खामानि मावनो नांलिया, उन्दुनानै थानांसिगौ मानोना आङो जिसु ख्रिस्टखौ मोनबाय, जिसु ख्रिस्ट होनाय गोजोननायखौ मोनबाय होननानै जुदि सोरबा साननानै बेबायदि थायोब्ला बयनिख्रुइ देरसिन गोरोन्थि आरो बेबायदि जाबावनाय नंलिया एबा बेबायदि गोरोन्थि थाबावनाय नंलिया। बेनो बयनिख्रुइ गिदिरसिन गोरोन्थि जागोन। अनजाग्रा प्रियफोर, बुहुमाव थांना थानो थाखाय, इसोरनि खामानि मावनो थाखाय, इसोरनि रायजोखौ फेहेरनो थाखाय, मोजांनिख्रुइ मोजांसिन खामानिफोरखौ मावनो थाखायनो साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा गोबां धोनि जानो नांगौ, गोबां धोन दौलतफोरा थानो नांगौ। आंहा दैखर थाब्लासो बै दैखरनिफ्राय दैखौ खावनानै आङो गुबुनखौ गांगा होनो हागोन। आङो गुबुनखौ दै होनायनि गेजेरजों मदद होनो हागोन, सहाय होनो हागोन। लामाथिं जायनिफ्राय सोरबाया जुदि आंनि न'खराव हाबनानै थाङोब्ला जे आङो दै कापसे लोंगौमोन, दै गिलाससे लोंगौमोन होननानै बुङोब्ला जोंनि दैहुआव दैया थाखायोब्लासो जोङो दैखौ लोंहोहरनो हागोन, मदद होनो हागोन, बिनि गांनायखौ जोङो सुफुंनो हागोन, लोंनानै थां होननानै बुंनो हागोन। थिग बेबायदिनो जोंनि आखायाव धोन दौलतआ थाब्लासो जों गैजायै बेक्तिखौ मदद खालामनो हागोन, सहाय खालामनो हागोन। दा बेयावखायनो इसोराबो जों साफ्रोमनो धोन दौलतखौ होनानै दोनदों, जों साफ्रोमखौ धोनि खालामदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि होनाय समफोर बायदि, इसोरनि थोननाय बायदि, इसोरनि बिथोन बायदि, इसोरनि बुंनाय बायदि जों खामानिखौ हयथ' गोबां समाव मावनो रोङाखै, जायनि जाहोनाव जों जाबायदि मोननांगौ बेफोरबायदिखौ मोननो हायाखै। दिनै बेनिखायनो आङो नोंथांमोननो मोनथाम इसोरनि बोसोन लानानै फैदों। बे मोनथाम इसोरनि बोसोना नोंथांखौ धोनि खालामगोन, नोंथांखौ धोन सम्पति आरजिनायाव गोबां मदद खालामगोन। दा बेयावखाय बे मोनथाम इसोरनि बोसोनखौ नोंथांमोना मोनफा मोनफा नायलांगोन। दे अब्ला प्रियफोर, बे मोनथाम बोसोनखौ मोनथिनायनि सिगांनो नायगिरि साफ्रोमखौ खावलायनो हास्थायबाय, सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायबावबाय, मोनसे लाइक बटनखौ थुनानै होदो। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसेयैनो बेफोर गासै बाथ्राफोरखौ साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा मोनथिथों होननानै नोंथाङा शेयार खालामनानै होदो। दे अब्ला प्रियफोर, इसोरा जोंनो आशीर्बाद होनानै दोनखानाय धोन दौलतनि बिसय बे मोनथाम बाइबेल सिरिखौ जोङो नायदोनि। जि बाइबेल सिरिया जोंखौ धोन दौलत आरजिनायाव, धोन दौलत सोरजिनायाव, दानायाव गोबां मदद खालामगोन। बे बाइबेल सिरिफोरखौ जोङो नायदोनि। सेथि इसोरनि बोसोन बेनो जाहैबाय जेरेमिया 29:11 सिरि। मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ, बेनो फोरबोनि होननाय। आंनि खायदा खालामनाया सान्थिनि थाखायसो, सैहोनायनि थाखाय नङा। आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, इसोरहा साफ्रोमबो बेक्तिनि थाखाय मोनफा मोनफा मोजां खायदा दङ आरो बे खायदाफोरा सान्तिनि थाखाय, आरो बे खायदाखौ बे इसोरा साफ्रोमबो बेक्तिनियाव जाफुंहोगोन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना रोखायै बुंदों जे इसोरनि जिथु खायदा खालामनाय, बे खायदा खालामनाया असान्तिनि थाखाय नङा, सान्तिनि थाखाय। आरो बियो बयनोबो बेखौ होनो थाखाय थामथिम रेडि दंखायो। बयनिबो जिउनि थाखाय बे थांखिया, बे सान्तिया दंखायो, बेखौ होननानै इसोरा लाखादों। नाथाय बे बाथ्राखौ बुजिनांगोन जोङो ओरैहाय। अनजाग्रा प्रियफोर, गोबां समाव हयथ' जोङो इसोरनि थांखि बायदि, इसोरा होनो लानाय जिथु थांखि दङ, खामानि दङ, बै खामानिसिम जोङो सहैयाखै, जोङो धैर्यजों थायाखै। आरो इसोरा जोंनो जिखौ होनो होननानै यजना खालामदों बेखौ इसोरा जोंनो होखागोन। नाथाय जों बेबायदि साननो हानाय नङा जे इसोरा जोंनो होखागोनब्लालाय जोङो उन्दु थाब्लाबो इसोरा जोंनो होगोन होननानै। बे नङा, बे बाथ्रा नङा आरो बे जानो हाया। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा जोंनो साननो हनो गियानफोरखौ होदों। बोरै मावोब्ला, बबे मोजां राहा लामाजों मावोब्ला जोङो धोनि जानो हागौ, बेखौ जोंनो इसोरा साननो हनो गियान होदों। जोङो गोबां समाव माब्लाबा साननाय हनायनि गेजेरजों गोबां मावोबो नाथाय साक्सेस जायाखै। बेबायदि बेलायाव जोङो साननो नांगोन, इसोरनि होनो होननानै
बुंनानै लानाय यजना समा हयथ' जायाखै। जोङो धर्जजों थाबावनांगोन, धर्जजों खामानिखौ मावबावनांगोन, बेखौ जोङो साननांगोन। ख्रिस्ट' प्रियफोर, इसोरा माब्लाबाबो जोंखौ बुङाखै जे नोंसोरनि आसा मिजिंखौ आं जाफुंहोनाय नङा होननानै। नाथाय इसोरा बुंदों आं अरायबो नोंसोरनि आसा मिजिंखौ जाफुंहोगोन होननानैसो बुंदों। नैथि सोमोनांथाव इसोरनि बोसोन, जि बोसोना जोंखौ धोन दौलत आरजिना लानायाव दानायाव गोबां मदद खालामो, बेनो जाहैबाय हुदा बिजाब 8:18 सिरि। नोंसोरो गोसोखांदो, नोंसोरनि आजौ आजैफोरनि सिगाङाव समाय लाखानाय बायदि गावनि रदाय खानायखौ जाफुंहोनो थाखाय बे दोहोन सम्पथिफोरखौ जाया होबाय। बियो बे फोरबो नोंसोरनि इसोरानो। जोंनि धोन दौलत, जोंनि सम्पथिखौ सोर होयो? इसोरा होयो अनजाग्रा प्रियफोर, इसोरा। बे बाथ्राखौ गोसोआव लागारबो दोनबाय थानांगौ। बे गोसोखौ जोङो थि खालामनानै लानांगौ जे जोंनियाव जिथु धोन दौलत फैयो, बे धोन दौलतआ इसोरनिफ्राय फैयो। बे बाथ्राखौ जिउआव गोसोआव लाथारनांगौ, बेखौ नागारथारनो नाङा, बे बोसोनखौ नागारनो नाङा। गोबां मानसिफोरा सिन्था खालामो, गोबां मानसिफोरा सानो जे गासै धोन दौलतखौ आंनि बोलोनि गेजेरजों आङो मोनदों होननानै गोबां मानसिफोरा दाबि खालामो आरो गोबां मानसिफोरा बुङो। नोंथांनि मावख्रुबनायनि आन्दोआव इसोरनि आशीर्बाद दङ। नों जे मावख्रुबनो हादों, गोग्गो देहा मोनदों, बे गोग्गो देहा मोननायनि आशीर्बादा सोरनिफ्राय दङ? इसोरनिफ्राय दङ। नों जे गोग्गो सिन्ता खालामनो हादों, नों जे मोजां साननो हादों, बे मोजां साननो हानायजों नों जे मोजां बेफार मावदों, खामानि मावदों, साख्रि मावदों, जेखि खामानि मावा मानो, बे मावनायाव नोंनि आशीर्बादा इसोरनिफ्राय फैदों। बेयावखायसो नोङो दिनै धोन दौलतखौ आरजिनो हादों। बेयावखायनो बुंदों जाहैबाय इसोरनिफ्रायसो गासैबो फैयो। सासे धोनि मानसिहा गोबां हा दङमोन आरो गोबां हानि गेजेराव मोनसे बेहा अन्थाइ गोनजा हा दङमोन आरो बे अन्थाइ एरियायाव केवल जिबौफोरा थायोमोन, बे हाग्रायाव जिबौफोर थायोमोन। बेयावखाय बै धोनि मानसिया सिन्था खालामबाय, बे हाखौलाय आंनोलाय मानो बाव, आं बेयाव थांनोनो हाया, जिबौआनो जिबौ थायो, अन्थाइ आरो जिबौल'सो दं। बेयावखाय बे हाखौ आङो सोरबा गैजा रोङैनो दान होनोसै, बियो मा मावनानै लायो लाथोंसै, बे जुदि मावनानै लानो रोंगौब्ला लाथोंसै होननानै बै धोनि मानसिया गावनि गामिनिफ्रायनो सासे गोरिब सुबुंखौ लिंहरनानै बिखौ बिनो दान होनायसै। गोरिब मानसिया बे बाथ्राखौ खोनानानै गोबां रंजाबाय आरो बिसोर अखानायै हौवा हिन्जाव बै हासिम थांबाय आरो हाखौ नायहैबाय जे हायाव गोबां रोखोमनि जिबौफोर दङ, बिस गोनां जिबौफोर दं आरो हाया अन्थाइ गोनजा आरो हाग्रा गोनजा। गोबां दुखु नांबाय हाखौ नुनानै। धोनि मानसिया आंनो बेबायदि हाखौसो होबाय होननानै गोबां सिन्था खालामबाय, गोबां दुखु जाबाय आरो हाखौ नायनानै न'खर फारसे दुखुजों बिसोरो गिदिंबोफिनबाय। मोनाबिलि समाव उन्दुनायनि सिगां हान्थु खरायनानै इसोरनियाव आरज गाबबाय जे हे फोरबु, जोंनो लागै धोनिया हा होदों नंगौ, नाथाय हाखौ नायनानै आं गोबां निरासा जाबाय। गोबां बिस गोनां जिबौ दङ, हाबनोनो हाया आरो अन्थाइ गोनजा हा, आं बेयाव मा खामानि मावबावगोन फोरबु होननानै आरज खालामबाय आरो बिसोर बेबायदिनो उन्दुलांबाय। अखानायै फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो गावनि मोननाय हा गोदान फारसे बियो ओंखारलांबाय, थांबाय आरो बैयाव सहैनानै बिनि मेलेमाव मोनसे ओरैबायदि बाथ्राया फैबाय। बे बाथ्रायानो जाहैबाय, बे हायाव गासैयावबो जिबौआनो जिबौ दं, बेबो सहस जिबौ नङा, बिस गोनां फिथिगम जिबौ जायखौ कब्रा होननानै बुङो, बेसो दं। दा बेयावहाय बिनि मेलेमाव मोनसे बाथ्रा फैबाय। बे बाथ्रायानो जाहैबाय जिबौनिनो आङो खेथि खालामनोसै होननानै, जिबौनिनो आबाद खालामनोसै होननानै बियो सानबाय आरो बेबायदिनो खामानिखौ मावबाय। सोहोर फारसे थांबाय आरो माखासे मानसिफोरखौ लोगो हमहैबाय आरो बिसोरनो बाथ्राखौ बुंबाय आरो बैसोरो बिनो थुलुंगा हरबाय आरो बैसोर मानसिफोरा जाहैबाय जिबौनि बिस बायग्रा, जिबौनि खेथि खालामग्रा मानसिमोन। बेबायदिनो बै गोरिब मानसिया जिबौनि बै बिसखौ फाननानै गोबां धोनि जाबाय, गोबां धोनफोरखौ मोननो हाबाय। जि हाखौ धोनि मानसिया नागारदोंमोन जेबो जानाय नंलिया होननानै, नाथाय बेनिफ्रायनो बै गोरिब मानसिया जिबौनि बिसखौ फाननानै गोबां धोनि जाबाय। मानो धोनि जाखो अनजाग्रा प्रियफोर? बे जाहैबाय इसोरा बेनो साननो थाखाय गियान होबाय, बिनि मावनायनि आन्दोआव इसोरा आशीर्बाद होदों। प्रियफोर, बेबायदिनो नोंथांनोबो आंनोबो
मावनायनि आन्दोआव जोंनि बोलोनि साननाय हनायनि आन्दोआव इसोरा आशीर्बाद होयो आरो जोङो मावफुंनो हायो आरो जोङो धोन दौलतफोरखौ मोननो हायो। थामथि इसोरनि बोसोन, जि बोसोना जोंखौ धोनि जानायाव मदद खालामगोन, बेनो जाहैबाय जेसाया 45:2 आरो 3 सिरि। आङो नोंनि सिगां सिगां थांनानै दिया दख्ला हाखौ समान खालामगोन। आङो फिथ्लायनि दरफोरखौ सिफायग्रुंगोन आरो सोरनि फोरखिलाखौ दानफाय गारगोन। खोमसियाव दोनखोमा जानाय दोहोन आरो आन्दोआव आखथिनानै दोननाय दाम गोसा मुवाफोरखौ आङो नोंनो होगोन। बेजों नोङो मिथिगोन आङो फोरबोआनो नोंखौ नाम मुंख'नानै लिंग्रा इजराइलनि इसोर। मा एसे स्पष्ट बोलोगोरा इसोरनि बोसोन बेफोरो। इसोरा जोंनि सिगां सिगां जानानै थांगोन। इसोरा जोंनि लामाफोरखौ फोसाबनानै होगोन। प्रियफोर, जोङो मा खामानि मावनो नांगौ, बबे खामानियाव थांनो नांगौ, बबे लामाजों थांनो नांगौ, बेफोर गासैखौबो इसोरा थि खालामनानै होयो। इसोरा दैदेनलाङो, सिगां सिगां थांनानै जोंनो लागै लामा साफा खालामो। बेनि उनाव जोंनि मोननांगौखौ, जोंनो होनांगौखौ बियो जोंनो होयो। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनोमोन गासै मोनथाम बोलोगोरा इसोरनि बोसोन, जेरावहाय जोंनि धोन दौलत दानायाव, सोरजिनायाव, आरजिनायाव मदद खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, बे बाइबेल बोसोनफोरखौ नोंथांमोना देहेन खालामगोन, नोंथांमोना फरायबाय थागोन, नोंथांमोना गोबां बोलो मोनगोन आरो बे बोलोनि गेजेरजों धोन दौलत सोरजिनो थाखाय गोहो मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा जोंनि धोनि जानायखौ मुगैया, धोनि जानायखौ जोंखौ गाज्रि मोना। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन, जोंनि जिथु धोनि जानाय, जोंनि जिथु धोन दौलत मोननाय, जों जिथु थाखा फैसा मोननाय, बेफोर गासैबो इसोरनि गौरबनि थाखाय जानो नांगोन। जों जायोब्लाबो लोङोब्लाबो जिखुनु खामानि मावा मानो, गासै खामानियाव इसोरनि महिमानि थाखाय जाथों होननानै जोंखौ फोरोंखादों। दा बेयावहाय जोंनियाव जिथु धोन दौलतफोर थागोन, बे गासै धोन दौलतनि गेजेरजोंबो बे इसोरनिनो बाख्नायजानाय जानो नांगोन, महिमानि थाखाय जानो नांगोन। आरो जोबनायाव मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन, धोन दौलतखौ आरजिनो थाखाय, धोन दौलतखौ दानो थाखाय इसोरखौ बावना थाङोब्ला गोरोन्थि जागोन। इसोरखौ बावनानै, बे जिसु ख्रिस्टखौ बावनानै जुदि धोनखौ सेथि जायगा होयोब्ला जोंनि गोरोन्थि जागोन आरो जों आशीर्बादनि जायगायाव जों सावसो मोनगोन। आशीर्बादनि जायगायाव जोङो जोंनि सोरगो रायजोनि धोनखौ खोमानानै लागोन। केबल संसारनिखौ नागिरनानै जोङो जुदि जिसु ख्रिस्टखौ बावोब्ला जोङो सोरगो रायजोनि धोनखौ खोमानानै लागोन। बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। बेनिखायनो जेखि खामानि मावा मानो इसोरखौ सेथि जायगा होनानै गासै खामानिखौ मावदो। इसोरा आशीर्बाद खालामगोन आरो जों साफ्रोमबो धोनि जागोन। दे अब्ला प्रियफोर, बे बाइबेल सिरिफोरखौ देहेन खालामबाय थादो, जिउआव बाहायदो आरो बेबायदि खामानि मावदो जेरावहाय इसोरा आशीर्बाद खालामगोन। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।